बे समाव गिबियावनो बेंतल फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि जानानै गिबियाव साफ्रोमबो मिडिया नायगिरि बा जोंनि लाइभखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं हामबाय जासिहरग्रोदों। दिनै जोंनि बेंतल फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोंनि बेंतल सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायनानै टप 5 मार्क मोननो हानाय साबा फरायसा, आर्ट्सनिफ्राय साबा, साइन्सनिफ्राय साबा फरायसाफोरखौ लानानै दिनै मान बावनाय हाबाफारि जों फेलिसिटेसन प्रग्राम लानाय जादों। दिनै जोङो बरायनो मोननानै बा जोंनि बेंतल सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिफ्रायबो बेबादि मार्क मोननो हानानै पास जानायखौ जोङो बरायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे बे हाबाफारियाव सोर सोर आलासिफोर मोननो हादों नोंथांमोन? जोङो दिनैनि बे हाबाफारियाव, मान बावनाय हाबाफारियाव जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि मानगोनां आदा दिनेश ब्रह्म बिथांखौ मोननो हादों आरो बेजों लोगोसेनो जोंनि चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि डक्टर रेडियान नार्जारि आदा बिथाङाबो जोंनि बे दिनैनि मान बावनाय हाबाफारियाव सफैदों। आरो बेजों लोगोसेनो जोंनि बेंतलनिनो बेंतल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिथांमोन आदामोनहाबो दिनैनि प्रग्रामाव बाहागो लादों। आरो बेजों लोगोसेनो बेंतल सिनियर सेकेन्डारि फरायसालिनिनो गोरायुं प्रिन्सिपाल साराबो बाहागो लादों। नेक्स्ट फैगोनाव फरायसाफोरखौ मा इनकारेज खालामगोन जे देग्लाय टप 5आ मोजां उथ्रिनो हादों आरो नेक्स्टआव माबायदि आसा खालामदों? आं बेखौनो मिजिंथिदोंदि जोंनि बेंतल एरिया बा जोंनि बेंतल एरियाल नङा, साफ्रोमबो फरायसा जेन'बा दा सेकेन्ड इयाराव फरायगासिनो दं फंबायमोनखौ आरो बेजों लोगोसे गुबुन गुबुन थाखोआव फरायनाय थाखोसेनिफ्राय लानानै 12 थाखोसिम बा दिनै जों ग्रेजुवेसन फरायगासिनो दं, ग्रेजुवेट खालामगासिनो दं। दा आं साफ्रोमबो फरायसाफोरखौ खावलायहरनो लुबैयो जे जोङो फरायनायजों लोगोसे जेब्लायबो दावगालांबाय थानांगोन। फरायनायखौ जों जेब्लाबो गावजों लाफाबाय थानांगोन। थांखिया जाफुंनाय जाफुङैजों जोंहा सोमोन्दो गैया, नाथाय जोंहा जोंनि हारि आरो जोंखौ फोथांनानै, बर' हारिखौ फोथांना लाखिनांगौआव बा जौगानांगौआव जों सोलोंथाइया गोनांथार होननानै आं सानो। बेनिखायनो साफ्रोमबो फरायनायाव इन्ट्रेस्ट जानानै जेब्लायबो फरायनायजों रिलेसनशिपआव थानानै जों जेब्लायबो जौगालांनांगोन। आरो बेजों लोगोसेनो आङो फैगोन इयाराव जेनाखि ओइचएसएलसि आनजाद आरो ओइचएस आनजादखौ लिरगोन, बे फंबायमोनखौ आं बुंहरनो लुबैदों दे नोंथांमोनहा जाखिनि दा पारसेन्ट लानानै पास जादों, बेनिफ्रायबो बांसिन जोङो जेन'बा डिभिसन मार्क मारिनानै बांसिन हायेस्ट मार्क लानानै जों पास जानो बयबो नाजानांगौ होननानै आं सानो। मानो होनना बुङोबा सोलोंथाइया जोंनि गेजेराव देरसिन होननानै जों फरायसाफोरा जेब्लायबो फरायनायजों लोगोसे गावखौ दैदेननांगौआव सोलोंथाइनि गोनांथिथार होननानै आं सानो। बेनिखायनो साफ्रोमबो फरायनायखौ दावगाहोनायाव इन्ट्रेस्ट जानांगोन आरो बाहागो लानांगोन। जुनियर कलेजाव फरायनानै एसएस आनजादखौ टप 5 मासि बा फार्स्ट डिभिसनाव लानानै टप 5 मासियाव नोंथांमोना आवग्रिनो हादों। लोगोसे बिनि बेलायाव दिनै नोंथांमोनखौ जोंनि देरफ्रा बरायदों। दा बेयाव बरायजानानै माबायदि फिलिंस मोनदों गोसोफ्रा? आंथ' बुंनांगौ जेबो गैया। आं बेंतल फरायसालिमा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादखौ हामबायल' होनो सानो। मानो होनोब्ला जों बावैसो एस एस आनजादखौ उथ्रिसारनो हानायनि थाखाय जों लोगोसे बेबायदि मासिसिम आवग्रिनानै माबायदि खस्थ' खालामो, बे पारसेन्टखौ मोननो माबायदि खस्थ' खालामा आरो सोरनि बिथोनजों बेबायदि खस्थ' खालामनो नाजानानै बिदि जाफुंसारो? खस्थ' खालामनायाथ' खस्थ' खालामदों, माने मोनाजासिमब्लाबो फरायदों। माने आंनि टारगेटआ ओरैबायदि, घन्टा हिसाब आं फराया। माने आङो जेनेबा बे मोनसे टपिकखौ दिनै एक घन्टाब्लाबो जोबनांगोन, 15 मिनिटब्लाबो जोबनांगोन, बिदिमोन आरो आंनि थांखिया। नांगौबा बे 5 घन्टायानो नांथों बे टपिकआ, बिदि आं फरायोमोन। ओमफ्राय आं दा दिनै 80.8% बेफोरबायदि पारसेन्टजों लानानै पास खालामनो हादों आरो। नोंथांमोननि इयुनावदि आरो एसएस सेकेन्ड इयाराव फरायनाय दं, बिसोरखौ मोजां फरायनो माबाफोर खावलायनो गोसो जायो नामा? नोंथांमोना दाथ' पास जालांबाय, माबायदि फरायनांगौ आरो माबायदि खै घन्टा फरायनांगौ, माबायदि फरायनांगौ? फरायनांगौआबोथ' बेखौनो बुंनो सान्दों आं, टिचार्सफोरनि फोरोंनायखौ मोजाङै खोनासंना लानांगौ। माने टिचार्सफोरनि फोरोंनायखौ मोजाङै खोनासंना लाखाब्ला ओरै न'आव इजि जाहैयो नोङो फरायनाया। बेखौनो बुंनो सानो आङो। खै घन्टासो फरायनांगोन? घन्टाखौथ' आं बुंनो हाला, माने गावबा गावनि माबा जाहैगोन बियो, माने कनसिसटेन्सिनि सायाव जाहैगोन बे। नोंथाङा बबेनि गामियाव, लकेसन, एड्रेस? आं बे खाथियावनो थानाय नाम्बार 2 बालापारा।